हेलो लोगोफोर खुलुमबाय बेखौबो आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन गासिखौबो बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल एन्ड टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन जोंहा गभर्नमेन्ट नटिफिकेशन फैदों डिसिनि अर्डार बायदियै जोंहा बोथोरा बांद्राय गरमनि थाखाय स्कुलनि टाइमिंआ सोलायदों जोंहा गोदान टाइमिंआ बेसे समनिफ्राय जागायनानै बेसे समसिमाव जोबहैगोन आं बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांगोन आरो गासैबो जिल्लायावनो जागोन नामा बेखौ फारि फारि आं खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो होदो आंनि बे चेनेलावहाय नोंथांमोना गोदान गोदान इम्परटेन्ट भिडिअ नुबाय थागोन जोंहा दायो डिसिनि अर्डार नटिसखौ नायहैनोसै जोंहा बोथोरा बांद्राय गरमनि थाखाय जोंहा उसुबिदा जागासिनो दं नङा होमबा थाखो खथायाव क्लास लानाय आरो हान्थिनायफोराव जोंहा उसुबिदा जागासिनो दङ बेनिखायनो जोंहा डिसि अफिसनिफ्राय बेबायदि नटिस फैनाया जोंहा मोजाङानो जादों थ' आंनि बायदिब्ला गासिबो डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि अर्डारखौ होनांगौ मानोना जोंहा बोथोरा दा साननैसो बांद्राय गरम जादों नालाय जोंहा फुं समाव एसेब्लाबो गरमा खम जायो नालाय बेखायनो डिसि बिथांमोना स्कुलनि टाइमिंखौ सोलायनानै होदों दानिया बबे बबे डिस्ट्रिक्टआव स्कुलनि टाइमिंआ सोलायदों बेखौ मिथिनो लुगैदों नङा होमबा नोंथांमोना जोंहा दासिम आं मिथिनायावहाय सनितपुर डिस्ट्रिक्ट काछार डिस्ट्रिक्ट बरपेटा डिस्ट्रिक्ट आरो कामरुप मेट्र' बेफोर मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय स्कुलनि टाइमिंखौ सोलायनो थाखाय डिसि बिथांमोना अर्डार होबाय जोंहा दायो डिसि अफिसनिफ्राय फैनाय अर्डारखौ नायनोसै जोंहा दायो मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनिखौ नायनोसै जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्टनि स्कुलनि टाइमिंआबो एखेयानो नालाय गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ दा डिस्ट्रिक्ट कमिशनार सनितपुर डिस्ट्रिक्ट तेजपुरनिफ्राय फैनाय बे नटिफिकेशना दायो जोंहा अर्डारखौ फरायनोसै डिउ टु दा प्रिवेलिं एक्सट्रिम हिट वेव एन्ड इन भिउ अफ इनसुरिं सेफ्टि एन्ड वेल-बिइं अफ स्टुडेन्टस The school timing of all government, provincialized and private schools under Sonipur district have been advanced and rescheduled as shown below. जोंहा बेयाव बुंनाय जादों सोलिबाय थानाय जोबोद दुंहाव थासारिनि थाखाय आरो फरायसाफोरनि रैखाथि आरो गाहामखौ थि खालामनो थाखाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि प्रभिन्सियेलाइज्ड प्राइभेट फरायसालिफोरनि समफोरखौ सोलायना होनाय जादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा सिरियेल नाम्बार 1 आवहाय दङ लवार प्राइमारि स्कुल एबा एलपि स्कुलनि थाखाय जोंहा फुंबिलि समनि 7:30 रिंगानिफ्राय लानानै जोंहा सानजौफुनि 12 रिंगासिम जानो मोनगोन आरो जोंहा 2 नाम्बारावहाय दङ मिडिल इंलिश स्कुल एबा आपार प्राइमारि स्कुल एमइ स्कुलनि थाखाय जोंहा 7:30 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12:30 रिंगासिम जोंहा क्लासआ जानो मोनगोन आरो 3 नाम्बाराव दङ जोंहा दानाहाथ' जोंहा हाइ स्कुलावनो जोंहा क्लास 11 आरो 12 एबा ओएचएस लेभेलखौबो दाना जेरावबो लासै नालाय बेखायनो बेयाव 3 नाम्बाराव बुंदों हाइ स्कुल एबा हायार सेकेन्डारि स्कुलनि थाखाय जोंहा 7:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम जोंहा क्लासखौ जानो मोनगोन जोंहा बेवहाय बुंनाय जादों आरो This order will come into force with immediate effect and remain in force until further order जोंहा बे अर्डारा जेब्लासिम डिसि बिथांमोना गोदान अर्डार हरा अब्लासिम बे अर्डारा जोंहा सोलिबाय थागोन माने जोंहा गरमा जेसेबांनो सोलिबाय थागोन एसेबांनो जोंहा बे क्लासआ नैबे होनाय गोदान टाइम बायदियै जोंहा सोलिबाय थागोन बेखौनो बेयाव बुंनाय जादों आरो जोंहा 3 नाम्बाराव होनदों जोंहा फरायसाफोरनि थाखाय जोंहा फरायसालि सिङावनो लोंनो थाखाय दैनि सुबिदा थानांगोन आरो बुंबावदों दि फरायसाफोरखौ टाइ एबा वेस्टकट गानथारनांगौ होनना फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना बिथोन होनो हानाय नङा होनना डिसि बिथांमोना बुंदों मानोना जोंहा दायो बोथोरा गरमथार नालाय बेखौ बुंनाय जादों आरो जोंहा बे अर्डारा मैयानो फैदोंमोन 20 तारिख सेप्तेम्बराव फैदोंमोन बे अर्डारा जोंहा 21 तारिख सेप्तेम्बर एबा दिनैनिफ्रायनो सोलिबाय थागोन जेब्लासिम जोंहा गरमा एसे खमाया अब्लासिम बे अर्डारा सोलिबाय थागोन आंनिफ्राय मोनसे खावलायनाय नोंथांमोना दासिमबो बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो होदो बेबायदिनो नोंथांमोना आंनि बे चेनेलनि गेजेरजों गोदान गोदान आपडेटखौ मोननो हानाय बायदि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय